आज हम चिकन करी बनाने वाले हैं। हमने ये चिकन लिया है। चिकन हमने थोड़ा ज़्यादा लेके आया था, लेकिन हम थोड़ा सा बनाएंगे। ये देखो, ये चिकन हमने लिया है। फिर इसके बाद हमने प्याज काट के रेडी रख लिया। लेकिन हम इस बार चिकन को कहाँ बनाएंगे? मटके में बनाएंगे। मसाला के लिए ये सब रेडी किया है। तेज़पत्ता, ये जाब्रां, इलायची, गोलमरिच, बेखौनो मा होनो दालचिनी। गैस सावबाय, जला दिया हमने। सरसों का तेल डाल दिया। फानलुबो होबाय नै। ये अदरक, लहसुन, सामब्राम गुफुर, हाइजेंनि पेस्ट। आराम लगायना संबाय जों मिक्स खालामबाय। दुन्दिया, जीरा पाउडर, ये चिकन मसाला, मैगी मसाला, दुन्दिया मसाला होयो। और बेनिफ्राय दायो होगोन दुन्दिया मस्ला, टमेटो, ओमफ्राय टमाटर। bisa खालामसै बाराव। इसको है छोटा फ्लेम में डाल देंगे। बेनिफ्राय 10 मिनिट जाबाय। 10 मिनिटनि उनाव खुलिनानै नायनोसै जोङो। एराखै बेखौ दायो। दासो संख्रि होनोसै नै। संख्रि, नमक, बेनिफ्राय होगोन फानलु पाउडार, चिल्ली पाउडार। दायो एसे एरनोसै लासैनो। लासै एरनांगोन। लासै एरनो। दै ओंखारबाय नै, दाउनि दैया, दाउ बेदरनि दैया। मोजां नुहांदों, मोजां। एसे गलिनो हमबाय, दाउ बेदरा गेब्लेनो हमबाय, रुइलांबाय बियो। मोनसिगोन। जानोसैलाय दायो नै। गरम।